निउस होनो आखायाव लादों। लादाखआव सा 20 भारतारि रौनियानि जिउ खहा जानायाव हादोराव दुंहाव बार बारदों। लादाखनि गालवान भेलियाव जालांनाय थांनाय समबार सानाव भारत आरो चीननि सान्थ्रिफोरनि गेजेराव मोनसे हिंसायारि जाथाय जानानै थांदों। बे जाथायजों भारतनि सा 20 सान्थ्रिफोरा जिउ गोमादों। बे जाथायजों चीन हादोरनि रौनिया सान्थ्रिफोराबो सा 43 जिउ गोमादों होनना सुलुंनि गेजेरजों मिथिना मोन्दों। दिनै बे जाथाया भारतनि अनगायै गुबुन गुबुन हादोरावबो सोंथि बेरखांहोदों दि चीन आरो भारतनि गेजेराव दावहा जागोन नामा होननानै। दिनै लादाखनि खाथि खाला ओनसोलाव बे जाथायनि थाखाय हाइ एलार्ट फोसावदों। आसामाव दासिम सा 95 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोनदों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। दिनैनि कभिड-19 पजिटिभ मोननाय जायगाफोरा जादों सा 20 जरहाटनिफ्राय, सा 20 गलाघाटनिफ्राय, सा 12 हाइलाकान्दिनिफ्राय, सा 6 डिब्रुगड़निफ्राय, सा 6 कामरुपनिफ्राय, सा 7 कार्बि आंलंनिफ्राय, सा 4 धेमाजिनिफ्राय, सा 4 बरपेटानिफ्राय, सा 4 काछारनिफ्राय, सा 3 बङाइगावनिफ्राय, सा 2 नगावनिफ्राय, सा 2 उदालगुरिनिफ्राय, सासे दिमा हासावनिफ्राय, सासे सनितपुरनिफ्राय, सानैनि जायगाखौ मिथिनाय जाथ'वाखै। लोगोसे मोनसे गोजोनथाव रादाब दि दिनै सा 231 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना मन्थ्रि बिथाङा बुंदों। दासिम आसामाव सा 4605 सुबुङा कनफार्म केस, सा 1952 सुबुङा एक्टिभ केस, सा 2640 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 4 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय।